आं थांनाय बिसि सारमै बुट देवी फाइकिया आं हमानि न वान आमंग दंमानि कुबैनो आनि बुट बाथिरे थिके जाकते आं जे बातायनायनो बुट देखा आबो ससुके मेसिनो कादे काखा आनि वान सकतै अमा हाय सेप दंमातलाय जे बातायनायनो आं खाचंगे बुट देखा आबो आनि मारि दङ बदलानि साकबाय थांनि साजाकमो जेंगिर जाखा अमाय गायसा लामा जेनि बिसिंतै नोंनि बुट दमानतै खाबोथारि दंमानानो भोटार भेरिफाइबल पेपार ऑडिट ट्रेल एबा vvpat नों खामाय गायसा मेसिन जेनि खाथारिमा जाया अंमानो याकाग्रि मानानो vvpat नोंखा गायसा ऑटोमेटिक सेप गोनां मेसिन आबो ईवीएम बाय गोरोंजाक दंगानो अबनि बिसिंतै बुट नाय रक सिवानो बरंनि बुट रमा खाफुरमा बासाना नियो गलाय खादा vvpat तै ईवीएम बाय बाहायके बुट नाय पुइला चंमारिओ हाबदि नों जेफोरो बुट दिनानि कम्पार्टमेन्ट न हाबनो आरोनि प्रिसाइडिंग अफ बेलट यूनिट न जेंगिरिवान ईवीएम मेसिन जाति गोख्रां जोंखादेनाय तमंग न जाति गोख्रां जोंनि तंखांके साविमानदि मेसिन नि बुट यासना बागै तियारं जाखनै आबनि उलो निनि खाफुरमा बासनाय ते बदलनि मारिगानाव गोख्रां बुदाम न सिन्दि ते नायदि निनि खाचंजाक बासनाय ते मारिगानानि जाति गोजाक दिसंखा ताबुक प्रिन नायदि बनि बागै vvpat नि स्राय गलों एबा पर्दाव मकल कायदि नुगानो कागज लाबसाव निनि खाचंजाक बासनायनि सिरियल नम्बर मुं ते बादायनायनि मारि साबुक जागै अंखरानो कागजनि स्लिप मुफलि कायसिनि जरा नुगानो अ स्लिप बायथांनो राजागै तलानि ड्रप बक्स रुंजागनाय अबंखा चंमारि जतनि सलायजाक मुं कतर कायसाया पिरि हागतनि बरक खरकजांगै आं सायमानानो आं साबनो बुदखा अबंखा पुइतुसामा कक्रकतै कुबैनि कायसा सिमु अबंखा आमजोगि नायमानि रायदा कायसातै चंमारि चंनाय रगनि खाकचांमा लामा तंसा vvpat नि पर्दा एबा गलोंनायावै बुट दमा खतलनि तार अंखरदि अबंखा चंमारिनि याप्रि काहामकु